स्टुडिअ आं जेंग्रें नार्जारी। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 47थि थान्दै जखन्थाइनि गिबि बुलुर गेलेनाय बादायलायनाय आरो काबादि गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिखौ दिनैनिफ्राय जागायजेनबाय। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 47थि थान्दै जखन्थाइ आरो हरिसिंगा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 40थि थान्दै जखन्थाइखौ हरिसिंगानि कार्बि मिनि स्टेडियामाव साननैनि हाबाफारि लानानै खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बुलुर गेलेनाय आरो काबादि गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिखौ दिनैनिफ्राय जागायजेननाय जाबाय होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि लहित चन्द्र बर' बिथाङा। गिबियावनो नोंथांमोननि रादाबनि गेजेरजों इंराजि गोदान बोसोरनि बयनिसिमबो आङो गाहाम हामलायनायखौ आं जासिदों आरो फैबाय थानाय मागो दमासिनिबो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ आं जासिबाय। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 47थि थान्दै जखन्थाया साननैनि हाबाफारिजों बियो खुंजानो थांगासिनो दङ। दा मानोना जोङो दिनै एसे सिगांग्रो गेलेनाय बादायलायनाय हिसाबै जोंनि मुंख्लं देब'नाथ बसुमतारिनि मुङाव जोङो बोसोरफ्रोमबो बुलुर बादायलायनाय, बेबायदि बादायलायनायखौ जों होबोगासिनो दङ। बेखौ दिनै जोङो जागायनाय जादों आरो बेजों लोगोसे काबादि गेलेनाय बादायलायनाय, बेखौ जोङो दिनै जोङो जागायदों। दा काबादि बादायलायनायावबो जोंनि दख'रानि गुबुन गुबुन दख'रानिफ्राय बेयाव गेलेगिरि टिमफ्रा बाहागो लाफैदों। आरो बे भलि बादायलायनायावबो जोंनि जिहेथु जोंहा 22 दख'रा दङ, गासै दख'रायाबो बेवहाय बाहागो लाफैदों। आरो बे काबादि बादायलायनाया जोंहा जागायजेननाय गेलेनाय हिसाबै पानेरि आरो खैराबारिनि गेजेराव बे गेलेनाया जागासिनो दङ। आरो जोंहा गाबोन जोंहा फुंनि समाव जोंहा इडुकेसन सेमिनार जागोन। दा बेवहाय फुंखा सुबुं महरै जोंनि गेजेराव बाहागो लाफैगोन डिब्रुगर इउनिभारसिटिनि एसिसटेन्ट प्रफेसार बिथांखौ जोङो हांख्रायदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि मानगोनां बिथां खोरोमदाव औवारि बिथांखौबो जोङो हांख्रायदों। बिथांमोना बे सोलोंथाइ सावरायमेलाव बाहागो लाफैगोन आरो बिनि उनाव मोनाबिलि समाव थान्दै मेल जागोन। दा आरो अखानायै जोङो 6 अक्ट'आव फुंनि समाव जोंनि माहारियारि फिरफिला बिरहोनाय, बिनि उनाव बड'फानो बिबार बावनाय आरो मुंख्लंफोर जागोन। दा बिनि उनाव जोङो मुंख्लं फोरदाना दैमारिनि मुङाव जोङो बोसोरफ्रोमबो जोंनि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बा बे ओनसोलनिफ्राय जायफोर गुबुन गुबुन बिथिङाव जाफुंसार जानो हाबाय आरो बिथांमोना जोंनि हारिखौ जेब्लाबो जौगाहोनो थाखाय दिनैसिमबो खामानि मावगासिनो दङ, दा बेफोरबायदि गेदेमा बिथांमोनखौ जोङो सायख'नानै बे फोरदाना दैमारिनि मुङाव जोङो बेबायदि बान्थाखौ बावबोदों। देग्लाय मानगोनां बिथां नबिन मल्ल बर' बिथांनो जोङो देग्लाय बे बान्थाखौ बावनो थाखाय जिल्ला एबसुआ थि खालामदों। बेखौ जोङो बे हाबाफारिनि गेजेरजों बिथांनो मान होनानै बे बान्थाखौ बावनाय जागोन। जोङो थान्दै जखन्थाइनि जि थान्दै मेल, दा बेयावहाय जोंनि फैबाय थानाय समाव उदालगुरि जिल्ला एबसुआ मा मा खामानि मावगोन, दा बिनि सायाव जोङो सावरायलायनायनि गेजेरजों थांखि लानानै जों खामानि मावगोन। बेसिकेलि जोंहा सोलोंथाइनि बिथिङावनो आरोबाव गोबां खामानि मावबावनो गोनां दङ। दा बेखौ जोङो गुवारै सावरायलायनानै आरोबाव जोङो सोलोंथाइनि थाखाय माबायदि जों खामानि मावलांनो हागोन, दा बेनि सायाव जों गुवारै सावरायलायगोन। आरो जोंनि जि समाज बेबस्था, आथिखालनि जोंनि इयुथफोरनि माखासे गुबुंले मोनसे जि थासारिजों दिनै जोंनि इयुथफोरा गब'नानै दङ, दा बे जोंनि इयुथफोरखौ, लाइमोनफोरखौ जोङो बिनिफ्राय उद्धार खालामनो थाखाय, बासायनो थाखाय जोङो माखासे बेबायदि हाबाफारिफोर लानानै खामानि मावनो थाखाय सानदों। जिहेतु एबसुआनो बड'लेण्ड बिटिसि एकर्डखौ खालामदोंमोन, बे समावहाय थान्दै जखन्थाइनि गेजेरजों माबाफोर थांखि दैथायहरगोन नामा इमप्लिमेन्टेसननि थाखाय? जोङो सानदों, जोंहा बे थान्दै मेलनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनो जोङो बेबायदि थांखि जोङो दैथायहरगोन। दा मानोना जिहेथु बिटिआर एकर्ड जाबाय, बिनि माखासे दफाफोरखौ थाबैनो इमप्लिमेन्ट खालामनांगौनि थाखाय सरकारजों थाबैनो सावरायलायनायनि गेजेरजों बोरै हायो। जिफोर दफाफोर दङ, बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय निस्सय थाबैनो जों बेखौ थांखिनि गेजेरजों जों खावलायगोन। आरो जों आसा खालामदों, फैबाय थानाय समाव उदालगुरि जिल्ला एबसुआ मोनफ्रोमबो बिथिंखौ हारि जौगानायनि थाखाय, हारिखौ गाबथालांनो थाखाय जोङो अराय थांखि लानानै खामानि मावगोन। जों बेखौ जों सानदों, खालामदों। बे थान्दै जखन्थायाव हरिसिङा ओनसोलनिल' नङा, उदालगुरि, सारा उदालगुरिनि साफ्रोमबो रायजो राजाया बेवहाय लोब लोब बाहागो लाफैगोन। आङो जिल्ला एबसुनि जानानै आं खावलायदों। आरो बे जोंनि थान्दै जखन्थाइनि हाबाफारिया जागायनायनिफ्राय जोबजासिम मोजाङै मोजां जालांनायाव बयबो रायजो राजानि मदद आरो अनसायनायखौ मोनगोन होननानै आं आसा खालामो। हरनाय थाबाय। दिनै नैबे 47थि जि उदालगुरि जिल्ला एबसुनि जि कनफारेन्स, बेजों लोब्बा लाखिनानै जि गेलेनाय बादायलायनाय बिथांमोना हाबाफारि लादों, बहाय मोनसेया जाबाय बुलुर बादायलायनाय आरो बियो मुंख्लं देब'नाथ बसुमतारिनि मुङाव माने होनाय जायो आरो मोनसेया जाबाय काबादि हिन्जावसाफोरनि। दा बे मोननै गेलेनाय हाबाफारि लानानै जिल्ला आबसुआ बे कनफारेन्सजों लोगोसे खुंफायो। आरो दिनै बिथांमोना आंखौ नैबे बुलुर बादायलायनाय, बे मुंख्लं देब'नाथ बसुमतारिनि मुङाव, बेखौ बेखेवनो आंखौ हांख्रायना लाबो, आंखौ हांख्रायदोंमोन आरो आं बेवहाय नुजाथिफैनानै दिनै गिबियावनो आङो बे गेलेनाय हाबाफारिखौ आं बेखेवना होनाय जाबाय। आरो आं बहाय नुबाय फ्राय 22 जि माने दख'रा फरायसा आफाद दङ, बिथांमोना बाहागो लादों गेलेनायाव। आरो बेबायदिनो काबादियावबो फ्राय आंनो बिथांमोना खोन्थानाय बायदिबा फ्राय 9था माने दख'राया बाहागो लादों। आरो बेफोरजों आङो सानदों मा दे उदालगुरि जिल्ला माने जि बर' फरायसा आफाद, बिथांमोना गोबां बल्ड स्टेप लादों आरो बेखौ एकदम गोनांथारबो, मानोना जोङो मेन्टेलि आरो फिजिकेलि ग्रथजों लोगोसे जोङो सोलोंथाइखौ जुदि मोजाङै लानो हायोब्ला बे जोंनि थाखाय जोबोद प्लास पइन्ट जायो। आरो जोंहा जुदि देहा मोदोमा थिग नङाब्ला जोङो बहाय जोङो फरायनोबो मोजां माने हाया, जों गेलेनोबो मोजां हाया। बेयावखायनो फरायनायनि मोनसे माबायानो जाबाय जे गेलेनाय स्पर्टस। आरो बेयावहायनो आरो बेबायदि बिथिंखौ नोजोर होनानैनो दिनै सरकारनि जिथु एडुकेसन पलिसि, बेबो दायो स्पर्टसखौ कम्पालसरि साबजेक्ट। आबसुनि जि नाजानाय जे फरायनायजों लोगोसे गेलेनायखौबो जे गोजौआव लांनाय, बे माने माबाया माने नाजानाया जोबोद मोजां जाथारदों। आरो आङो बिथांमोनखौ बेवहायनो साबायखरबो बावनो गोसो जादों। आरो बिथांमोना आन्डार 13 फुटबल टुरनामेन्टबो फाथिबाय थायो, जिनिखि जोङो जै जिफोरनिफ्राय जोङो उन्दै समनिफ्रायनो जे गथ'फोरनि जिथु टेलेन्ट, जों बेखौ नागिरनानै जों दिहुननो हायो आरो जों गोजौआवहा दैखांहरनो हायो। आरो बेबायदिबो मोनसे प्लेटफर्म एबसुआ होगासिनो दङ। आरो बेबायदि इनिसियेटिभा आबसुनि जि इनिसियेटिभ, बे जोबोद माने बाख्नायजाथावनाथार। आरो आङो एबसुनि बे बिदि कनफारेन्सआव बे जिथु गेलेनाय बादायलायनाय, बहाय आं गोबांबार गावआनो नुजाथिनानै आं बेखेवदोंबो, फाइनालावबो आं थानानै बिदिनो आलासि महरै नुजाथिदों, नुजाथिनो खाबु मोनबोदों। आरो बेयावखायनो आं बेफोरनि थाखायबो माने जिल्ला एबसुखौ आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर होदों। मोनसे गोजोनथाव खौरां, दावबायारि नोंथांमोननि थाखाय बेखेवबाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मानास नेसनेल पार्कआव समायना रबिना कटेजखौ। बे कटेजआव नोंथांमोना jeep safari, elephant ride, river rafting, tribal dance, bonfire, breakfast, lunch, dinner बायदिनि सुबिदा मोनजोबनो हागोन। रुम बुकिं खालामनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नाम्बाराव: 9365560394, 7099613280. The Robina Cottage Resort in Manas has been opened for you. You can get many facilities in this resort or cottage like AC and non-AC room booking, jeep safari, elephant ride, river rafting, breakfast, lunch and dinner. To know more, you can contact this number. Contact number 9365560394, 7099613280. Gmail address robinacottage@gmail.com. Gewlang Organic Integrated Farming and Research Center Private Limited. बेयाव रासायनारि हासार बाहायालासे मिथिंगायारि हासारल' बाहायनानै मैगं थाइगंफोर दिहुननाय जायो, जेरै आलु, लाव, फान्थाव, जोगोनार, कफि, सबायबिमा, थाइबें आरो गोथां मैगं, लाइ, लाफा, मुला, दुन्दिया बायदि गासै बोथोरनि अर्गेनिक मैगं थाइगंखौ मोननो हायो। बे अर्गेनिक मैगं थाइगंखौ क'क्राझार नोगोरनि सुबुंफोरा कदमतलायाव थानाय गलापि टेन्ट हाउसनि साखाथिनिफ्राय मोननो हागोन। नोंथांमोना बिगोमाजों फोनांजाब लानो थाखाय 8638399746 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन।